मिया सांग्रं सालो हायनो हाय कतर्क कासाय फाइपिरुखा सुनामुरा सिपेहिजला डिस्ट्रिक्टनि एसडिएम हाबानकनि सिमि साक्लाय रोजाकमानि 4 जुलाइ तालनि सालमारिओ चेंजाकनायखा तिरप्रा हास्तेओ ततरा रावै थै फुनुगै मुंसाबो फालिमान ग्लाक वाक टक पुन मिसिबनो कारिबो गोबांमा मालमाता रक पियाबा आबो सिमिया पुन मुसुक गोथांबो फालिमान ग्लाक होनै साक्लाय रिमानि पियाबा नोटिस हायाकेबा ओ साक्लाय रोजाक ककनो खोनावै ओ नोटिसनो नुकजाक ओ ककनो खोनाजाक बरक रक बेलायनो तंफ्ला लाइमानि नुकजाखा आबो हायखेनो सांग्रं सालो दनपुर ब्लक कमिटिनि आदं रक दैवानदाल हातिओ वानसा तकसा होनलालिया तिप्रामथानि बानारमै खरां तिसालाय खादुमुं फुनुक लायख्या फियाबा ओ खादुमुं फुनुकतानि बिजेपि हापांनो सेजागै खरां तिसालायख्या फियाबा तिरप्रा हास्तेओ बिजेपि हाफां खामानि यागुलो तरक अमाहाय खायनानि चाइतो गैजा दं फियाबा किसासा साल सिगांगनो मुसुकमा फालिया मुसुकनि आधार कार्ड नांगौ मोताय रोथानि पन्टक मिसिब तानै मोताय रवै मानगलाक होनै साक्लायमानि फियाबा ताबुकबो नुकजागै तंखौ पन्टक मिसिब तानैनो मोताय रोमानि रक फियाबा ताबुकनि साक्लाय रोजाक कक होनके थै फुनुगै वाक टक पुन मिसिब तानै फालिमान ग्लाक फियाबा हापांनि मकलो अमाहाय रक बेलाय सित्रा नुकजाकमानि बागैदा मोथाकनानि रक नायखेना फियाबा ताबुक जरासि सावैमाननाय थिनांगो ओंगैदा थांनो हायाकेबा ओदा ओंनो अ साक्लाय रोजाक कक रक